हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर दिनैबो मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय भिडिअनि गेजेरजों लोगोफोर मोजां मोनोबा जोबजासे नायलांदोलाय आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंबा सोरबाफोर अन्नानै साबस्क्राइब खालामना होलांदे सनाफोर थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जागायनोसै नै लोगोफोर आंहा खारदै बानायनो फोरानबावदों दिनैबो बे मैथ्रु बिफांनिसो आरो दिनैनिया मैथ्रु बिफाङा थैदोंमोन नालाय लोगोफोर बेखौनो लाबोनानै खारदै बानायनो नै हाफ्लेनानै फोरानबाय आरो दानफ्लेनानै आंहा जाबाय नै आदैनो दाउ आदि हरनो नागिरदों आंहा साहा लोंदो आदै साहा लोंलांदो र' जिरायथ' बाय नोङा र' आबौआ साहा लोंलांनांगौ आदैनो दाउ आदि हरनो हमदों लोगोफोर दाउ हमबाय र' आदै साहा लोंलां आं साहा फुदुंहैनो लोगोफोर आंहा साहा गोथाव फुदुंबाय आदै आलासि फैदों आरो दाउ आदि लांनोनो नै साहा बानायबाय आङो साहा लोंहोहरनोसै आदैखौ साहायाबो जाबाय आंना लोगोफोर लोंनोसै नै साहाखौ लुनानै लाबाय आङो नानियाबो साहा लोंलायदों आन्नि लोंदो आदै नै साहा लोंबाय जोंहा लोगोफोर आदैनो दाउ आदि हरदों नालाय बेनो साहा दाउ आदि लांनो फैदोंमोन आरो बेनो साहा फुदुंना होबाय आङो न'आव दाउ बिमाया बुरजाखाय एसे मासे आदि हरनोसै आरो साहा लोंहोहरबाय आङो थांनो नागिरबाय नै नानिखौ दखानसिम लांथ'दों लामायाव आयौ मा लोंखोमा नै बेहा माबा लोंगासिनो सोर होनाय इथाइखौ आबौ नै बेनो बिबौआ मेथाइ बायना होलांबाय दाउ आदि लांफैदोंमोन नालाय नै मोनजानायखाय सिरि थागासिनो मालाय हारसिं बेखौ जिनांगौ बेखौ जालाय आरो जाथेराबो बेखौबो जानोसैलायनो र' जिनो रमा सिङा फैदोंहाय लोगोफोर नै फाङा सिङा लाग्रा नै लोगोफोर आंहा फाङा सिङा हरनो नागिरदों नै गोबाय गिजि हरनो नागिरदों लोगोफोर गोबाय गिजि लांग्रा फैदों गाद्रा गुद्रा ज'सोना थाजोबो नालाय बेखौ एसे फानस्रांहरनोसै दिनै लोगोफोर नै नानिनि गथ'नि उन्दुग्रा हैयां बास्केटआ बेखौबो हरफाबाय आङो बिबि समाव उन्दुग्राखौ जिजोबखाबायमोन आरो ओंखायनो हरफाबाय आङो गोबाय गिजि ओरैनोसो ज'सोनानै थायो नै बजाय होजोब्बाय लांसिगोन नै लोगोफोर मोनलायबाय फाङा सिङा लांग्रा फैदोंमोन नै अमा बेदर बायनो आन्था मोनबाय लोगोफोर गोबाय गिजिखौ दोनस्लायस्लाय बोरैबा ग्रोब फैना होदों आरो नै अमा बेदर जानोसै लोगोफोर फाङा सिङा फाननायनि फैसाजों 500 600 750 रां मोनबाय नै फाङा सिङानिजों लोगोफोर ओरैनो गारस्लायस्लाय आरो गोबाय गिजि ओरैनो थास्लायस्लाय सेवस्लायस्लाय हरजायोना लोगोफोर लोगोफोर आंना सानजौफुनि खाजिया नै बेखौनो संनोसै दिनै बाजार दिनमोन नालाय लोगोफोर नै ना लाबोबाय आरो बाजारनिफ्राय संनोसै नै लोगोफोर आंहा दिनै ना जानोसै अमा जाथला गरमथार सान्दुंथार लोगोफोर नै आंना थावा दुंबाय लोगोफोर
साग्लिजोबनोसै आंहा लोगोफोर दंबावो नाया एवनाय जाजोब्बाय आंना लोगोफोर ओंखाम जानबाय कुकाराव ओंखाम जानबाय जिंखाजों नाथुर मोनबाय नै नाखौ बिदि गिसि एवबाय लोगोफोर आङो नाखौ दै होनानै बेबायदि स्टेम एवफिनबाय आरो मोनबाय